जाबाय रंगिना नों जे मेगन नायनो हायैयावनो आं गासिखौबो बुजिजोब्बाय आंनिनो गोरोन्थिया जे आं नोंखौ बिराद फाग्ला बायदि मोजां मोनो आरो बे फाग्ला बायदि मोजां मोननायावनो आं जे मा खालामफ्लांखो आं गावनो मिन्थिया You're right bro मानसिनि गोसोखौ थाखा फैसा रां रुफाजों बायनो हाया नाथाय आं बेखौ थाखा फैसा रां रुफाजों बायनो नागिराखै बिनि नांगौ समाव आं हेल्पसो होदों मानोना आं बेखौ फाग्ला बायदि मोजां मोनो बिनि एकटिभ दुखुखौ आं नायनो हाया ओंखायनोसो आं एसे पजिटिभ बेनि थाखाय Because I love her so much नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायाव आं जुदि गेजेराव फैबायब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय नोंसोर सानैया होमबा आं थांनोसै नोंसोर सानैजों मोजाङै थालायबानो जाबाय रंगिना Goodbye Sermenang musri Abnane tabayora Ite rida yawani Rida Rida